गमामायैनो आइया जोंखौ गनायमारबाय हेलेना। औ लिंसार आं जोबोद खुसि बे खोथाखौ खोनानानै। आइया आंखौ दिनै न'आव लिंहरदों। आङो सानफ्रामबो गोसोजों सानबाय थायोमोन लिंसार आइया आंखौ माला लिंहरगोन होनना। नाथाय दिनै बेरेफुंजानि आइनि खुगानिफ्राय गोदै रावखौ खोनानो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों लिंसार। आं होनखादोंमोन माथो नोंखौ सिगांनिफ्रायनो सानसेब्लाबो आइया जोंखौ गनायखागोन होननानै आरो गावनि फिसाजों माबोरैथो इसिबां सुथुर बायदि थाबाय थानो। सानसेब्लाबो गावनि फिसाखौ फिसा होननानै गनायखानांगोनखा। जोंलाय मा हेलेना जोंथ' मोजां मोनलायदोंसो जेबो गाज्रि दाय मावाखै। नाथाय जोंनिफ्रायबो गाज्रिसिन दाय मावग्रा गोबां मानसि दङ। बेफोरबायदि मानसिखौनो गाव गावनि बिमा बिफाया गनायफिनोब्ला जोंथ' साधारनसो। थ'द' हेलेना बाजै आरो आदा आइमोननो खोन्थानानै होनोसै। गोजान खौरांखौ खोनाबोला जोबोद खुसि मोनगोन बिसोरबो। औ लिंसार थ' आङो बेवाइखौसो नेगासिनो दंखायोमोन। बेवाइया सफैबाय दहायनो। दाहालागै दुगैखांनानै फ्रेस जाखांबाय खोमा। थुदे लिंसार रायलायहैनोसै। थ' हेलेना माबेमोन हेलेना मा खोथा मानो लिंहरनाय जोंखौलाय? माबाफोर प्रब्लेम जादों नामा नोंस्रा? प्रब्लेम जेबो जायाखै बाजै मोनसे खोथासो खोन्थानो नागिरदोंमोन। मा खोथा आफा मा जादों? नोंसोर सानैनि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादों नामा? आंहा बिदि खोथा खोन्थानांगौ दं होननाय खोनाबाथाय बिखाखौनो गुरलुब गुरलुब मोनखाङो। मा खोथा आफा बुंदो थाब-थाबनो। गिनांगौनि जेबो बाथ्रा नङा आयै बेथ' खुसिनि बाथ्रासो। खुसिनि बाथ्रा माने बिहामजो मा जादों? लटारिखौ लानायासो जाखांबाय खाङा माखो? दे खोन्थादो बेवाइफोर माबारनो खोनासंथारसै। मा खुसिनि बाथ्रा बेलाय? औ हेलेना आरो लिंसार गोजोन खौरांखौ बारा गोबाव खालामनाङा। थाब खोन्थानांगौ। जोंबो एसे थाब खोनासंनो लुबैयोना। आब' आरो बेवाइफोर आयै दिनै फुङावहाय जोंनि आइया फन खालामहरदोंमोन। मा हेलेना नोंसिनि आइया फन खालामहरदों? मा होनहरदों? आयु जामैजा फन खालामहरदों? आयु नोंखौसो लिंहरफिनगोन ना माखो आइसना? आं हरफिनाहाय लाबोखानाय बिहामजोखौ हरफिनथारो आङो। मा खालामथों बे जामाइजोआ? माबा गाज्रि खोथा बुंहरदो नामा हेलेना? मा जादों? लांफैफिनबाबो जोङो हरखाला आरो लेंहरबाबो जोङो थांहोखाला। गोसोआव गाज्रि साननायखौनो दाबो गाराखै नामा बेलाय? बिदि खोथा नाङालै बाजै नोंसोरो गासिबो गोरोन्थि बुजिजोब्बाय खोमा। खोथायाथ' ओरैबायदिसो नोंसोरो मिथिब्ला दानो शक नांजोबगोन। बिदि खोथा नङाबालाय माथो? आयै खोथाया जाहैबाय आइया दहाय फुङावनो आंनाव माने लिंसारना फन खालामहरदोंमोन। ओमफ्राय आंजों रायलायदों आरो आइया जोंनि हाबाखौ गनायना लाबाय आयै। मा? नोमाया फन खालामनानै नोंसोर सानैनि हाबाखौ गनायना लाबाय? नाथाय इसेबां रागा जोंनाय मानसिया बोरै एसे थाबनो गनायखो? आंबो बेखौ मिथिला आयै। जोंखौ गाबोनहाय गावसिनाव आलासि जानो लिंहरदों आरो आथिमंगलनि थाखाय खबर होफैगोन होननानै बुंदों। बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा हेलेना। थारैनो नोंसिनि आइया गनायमारबायबाथ' जोबोद खुसिनि बाथ्रा जाबाय बियो। नोंगौ आब' दहाय फुंहाय आइया आंजों जा गोबाव रायलायहरदों आरो गावनि जाखिनि भुल खामानि मावबोनायमोन आंखौ लांफैफिननाय आंखौ गाज्रि रावजों बुंनायफोरखौ निमाहा बिफिनदों आंनाव। मा नोंनाव निमाहा बिफिनदों? ओमफ्राय मा बुंबावखो बिहामजो? गाबै आंजों रायलायहरदों। थांखांनाय खोथाफोरखौ बावजोबनानै आंखौ निमाहा होदो आइ आरो बुजिस' हायियाव आरो मिथिस्लाबनो हायियाव गोबां गाज्रि खामानि मावफ्लांबाय आङो। बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो होननानै बुंहरदों। दे बिहामजो आइ जामाइजोआ गावनि गोरोन्थिखौ हमदांनानै जुदि मोनबायब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। नोंलाय माथो बुंहरखो बिहामजो? आंलाय मा बुंनो आयै आंथ' आइखौ जोबोद मोजां मोनो आरो जोबोद अनो आङो। गावनि बिमाखौथ' मालाबाबो सैया होननानैथ' बुंनो हाया। रागा जोंब्लाबो दसे समनिल'। बेखायनो बुंहरदों आङो आयै आंथ' नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै होननानै। नोङो जुदि जोंखौ गनायना लाबायब्ला जों गाबोन थांगोन होननानै बुंहरदों आङो। दे हेलेना जुदि नोंसोरनि आइया नोंसोर सानैनि हाबाखौ जुदि गनायबायब्ला नोंसोर गाबोन थांनानै फैदो। बेसेथो गावनि फिसानि गोजान थाबाय थानो हानो बेलाय? सानसेब्लाबो गावनि फिसाखौ फिसा होननानै गाबज्रिखानांगोन बियो। नोंगौ बेवाइफोर गाबोन थांना फैदो नोंसोरो। मा होनो? जागोन बेवाइफोर
होमबालाय जों गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै। दे बेवाइफोर गाबोन थांना फैदो, साननैसो थाबोदो आरो बेसेथो गावनि फिसाखौ सैया सुखुवा खालामनानै थाबाय थानो हानो। रागानि खेथ्रआव बुंलांबाय फंनैसो खोथा, दा रागा थान्दा जानायखाय लिंहरफिनबाय नोंसोरखौ। गाबोन थांना फैदो आरो साननैसो गोथाव ओंख्रि जानानै फैदो। बेदरफोरा आग्लायोब्ला जोंनोबो लाबोफा ना मा होनो हायना? नोंहाथ' खालि जानायल'। जागोन बेवाइफोर, आं आग्लायोब्ला थिफिनगासिनो लाबोफागोन आङो। दे होमबालाय साननैसो थाहैगोनबालाय मा नांगौ दख'नाफोरा सोनानै लाखादो। जागोन आब'। लिंसार, बिहावनियाव थांनो मोनसिगोन माथो। थांनोसै, लेंहरबाय नालाय। दे बाबा थांनानै फैदो। दे बाबा थांनानै मोजाङै थाहैबानो जाबाय। जागोन दे। अबाव थाखो डायरियालाय? नागिरनानैनो मोनासै आङो। सोरबा फैलायबाय नै। ओइ मा सोर फैदों नायनाय? मा होनो? सोरबा फैदों आइ नायलाय, बेल बुगासिनो दहायनिफ्रायनो। आब' गुमै मोनासो फैबाय दां आयै। जानो, थांलाय मा नायलाय। र' आयै, आं खुलिना होनोसै दरजाखौ। बे डायरि मोनसेखौ आं अबेयाव दोनफ्रांखो गोसोआवनो गैला। रायजासिगोनसो आं दा बिफाजों। आयै, आब' आरो गुमै मोना फैबाय। मा? एसे थाब सफैबाय बिसोरो? बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै आं आंनि फिसाखौ लोगो मोनफिनसिगोन। आइ फिसा हिन्जाव। आइ फिसा हिन्जाव, माबोरै दङ नोङो? मोजाङैनो दङ ना? औ आयै, आं मोजाङैनो दङ। नै नोंजामादैया खुलुमबाय आयै। दे जाबायसो, जिउ गोलाव जाथों। फैदो ना, जिरायदो दे। मामे, थां आइ, दै लायना होफैथां नोंब' आरो नोंगुमैनो। जागोन आयै। गुमै आरो आब', दे जिरायदो, आं दै लायना फैनि दे। आंबो थांनि र' आगै किटचेनाव। फै होमबा आब'। लिंसार, नों जिरायथ'दे, आं फैगासिनो दङ। जावैसो, जिरायदो दे, मानोथो गसंबाय थाखो? जागोन दे आयै। जावैसो, न'खराव गासिबो मोजाङैनो दंजोबो ना? औ आयै, गासिबो मोजाङै दंजोबो। जामायजोआ माबोरै दङ? आइया मोजाङैनो दंथ'यो दासान्दि। आफा गैया नामा आयै? नोंहावा गैया, अफिसाव थांदों, दानो सफैगोन बियो। नोंसोरखौनो फैगोन होननानै थाब फैगोन दिनै बियो अफिसनिफ्राय। दे होमबा जावैसो, नों जिरायथ'दे, आं एसे साहानि लाहार फाहार खालामहैनि। दे जागोन आयै, दे। आब', गुमैया जा साइसखा माथो। नंगौ नामा? औ आब', गुमैया जा साइसखा। आरो आब', आंखौबो लांफाना नोंसिनाव, आं जा थांनो लुबैदों। दे आगै, आं लांफागोन। आयै, गुमैया जा साइसखा ना आयै? आं होनखादोंमोन ना आयै, गुमैया जोंना जा हेन्डसाम जाखागोन, साइस जाखागोन होननानै। दिनै नुमारबाय दाना आयैना जा साइसखा। खानाय थिया ओमफ्राय मेगनाव गिदिर जा बेस्रा नायनो मोजांथार। ओमफ्राय मानसियाबो गुफुरथार, मोखाङाव सिथर थरसेबो गैया, स्लिमथार। मा फुनोलाय दा मोखाङावबा जा स्लिमनो। जुलि, जाबायना नोंना? जाबायबा थां न' सिङाव। एसे गोबावनि उनाव आं आब'खौ लोगो मोनदों। आब'जों उन्दुफानो मोनाखै, रायलायनो मोनाखै। आं थाङा, आं दिनै आब'जोंनो थाबाय थागोन। आं बुंदोंना न' सिङाव थां। थाथोंना आयै, माथो जाखो? एसे गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों। था दे आगै, जेबो नङा। जुलि, आं मा होनदों नों खोनायाखैना? दा दसेनि उनाव फैफिन थां। आं आब'जों माबा खोथा रायलायनो नागिरदों। होमबा थाब फैफिनखागोन आं। औ थां, थाब फैफिन थां। आगैखौ मानो थिनहरखो नोङो? एसे गोबावनि उनावहाय लोगो मोनदों जोङो। आंलाय एसे गोबावनि उनावहाय लोगो मोनाखै नामा? न'खराव माबोरै दङ गासिबो?
मोजां आयै, गासिबो मोजाङैनो दंजोबो। नों खुनजुआलाय माथो खोनानो मोन्दों बेमार गैथारनो? बुरि मानसि नालाय आयै, जालुनाया जोबनो थाङा। खोनानो मोननायाव माथो बिखुनजोनि दख'नाबो सुनांगौनो? बिखुनजो बेमारिनि दख'ना गांसे सुनानै होनायालाय माथो गिदिर खोथा आयै। खोनानो मोनबावदों बिजावजालि सानैजों माथो खेला नारलायगुलायथारदोंनो। आयै, नोङो मा बुंनो सानदों? आं एसे गोबावनि उनावहाय फैदों, नोङो दाबो। हेलेना आइ, आङो जेखौ खोनादों आं बेखौसो सोंदों। नोंनि महरखौ नायनानै आङो गोसोआव बिराद दुखु मोनदों। सिगाङावथ' नोङो बेफोरबायदि नङामोन। एसेबां गोसोम जाबाय, मानसियानो रानख्रेबजोब्बाय, महरानो गैथारला। मारै हाबा जाबा महरा सोलायो? नोंनिया मानो एसेबां गाज्रि जाखो? आङो बुजिबाय आयै, नोङो मा बुंनो सानदों। खोनानो मोनबावनाय बायदिब्ला नखर साखरफोरखौबो नों थांनायनि उननिफ्रायनो माथो थिनहरजोब्बायनो। आयै, जाय नखराव बिहामजो सानै दङ, जाय नखराव खामानियानो बारा गैया, अब्लालाय नखर साखरखौलाय मानोथो नांबावगौ? खामानि गैयाब्लालाय माथो दोखो दोखो मावथारनांगौ जाहैदों नोंलाय? आयै, नोङो मा बुंनो सानदों आं जेबो मिथिया। नाथाय आं बेवहाय नों लिंहरनाय हिसाबै दिनै फैदों, नोंनि नोंजामादैखौ लानानै। आं हाजासे गोसोआव गोजोननायखौ लाना मिनि खुसि खुसि नोंजामादैखौ लाना फैदों आङो। आरो आं सानो आंनि फिसायखौ रावबो लाजि फोनाङा होननानै। आरो आं सानो आयै, आंनि मेगनाव मोदै गहोआलाबानो मोजाङैनो मोजां मिनि खुसि जेरै फैदों मिनि खुसियैनो आं बेबायदिनो थांफिनगोन होनना। साहाया जाबाय आयै, थुदो, नोंजामादैजों ज' लोंफादो।